हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनिनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दुगैस्रां स्र' आरो लोगोफोर जों दाबसे जायगायाव थांनो ओंखारदो लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थाबानो मिथिगोन जों बहा थांनो ओंखारदो लोगोफोर फाइनालि जों दायो मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय मोनफैनानै माने ओरैबायसा मानसि आरो ओमफ्राय जोंहा माने फुजा होगोन आरो लोगोफोर फुजा होनोसो फैदों जानाय हारसा मानसिनि न'खराव माने मनसा फुजा आरो दिनैयो लोगोफोर ओमफ्राय जों बोराय बुरै फैदो ओमफ्राय फिसालाबो फैदो लोगोफोर ओमफ्राय बिराद मानसि जाबायानो नै लोगोफोर नायलांदो गेटआ नै लोगोफोर नालेंखरनि आरो बिराद मोजां साजायखादो ओं दहायनो फैदो जोङो जि मानसि फैबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै जों गामिनि गोजा आरो लोगो मोनफैदो बिदिनो लायबाय आरो मादैमोनबो फैदो गावसोरनिया एसे खम आरो नै नालेंखर आरि लेमगासिनो नै खावसे ओमफ्राय नै मन्दिरखौ जि मोजां नुदों आरो लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर माने दै लायनो होननानै जगार खालामगासिनो दङ आरो ओमफ्राय दैखौ माने 90 खुलुङावसो लायगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दायो नै एकदम थिंख्लि आरि जगार पार्टि खालामगासिनो दङ नै ओमफ्राय नै लोगोफोर मैदि थिंख्लिखौ माने गथ' फिसानोबो होबाय ओमफ्राय लोगोसे गेदेरफोराबो लागोन आरो ओमफ्राय मेन थिंख्लिखौहाय माने हौवाया लागोन आरो बै हौवा लोगोफोर लान्थिथिया ओमफ्राय नैयो हिनजावा माने नैनो बेनो आरो मेनआ बेनो लोगोफोर माने मोदाय जाखांग्रा आरो मोदाय हमजानाय बेयो नैयो माने बिसहरि हमजानाय लोगोफोर मनसा हमजानाय ओमफ्राय नै लोगोफोर मानसिफोरा ओंखारबाय आरो दामबाय आरो दामग्रा देग्रा दामनानै माने आरामसे बरायनानै लायनोसै आरो ओमफ्राय नै इसोर सानैजों सिगाङाव जाबाय आरो हौवाबो हिनजावबो इसोर सानैया ओमफ्राय लोगोसे फिसालाबो दंफायो उनावहाय ओमफ्राय नै गथ'फोराबो लारि लुरि माने ओमफ्राय नै दौरिया बेनो सिगाङाव लोगोफोर ओमफ्राय नै थिंख्लिसो गिदिर माने दैखौ लाबोगोन आरो ओमफ्राय गथ'फोराबो लारि थिंख्लिखौ लानानै थांफाबाय आरो लोगोसे नै जोंनि आरो बर'फोरबो थांफागोन लोगोसे थिंख्लिखौ लानानै गावसोरनिबो ओमफ्राय जोंनि बर'बो खावसे आरो लोगोफोर ओमफ्राय माखासे मानसियानो दै लायनायाव माने थांगासिनो आरो ओमफ्राय दैखौ माने 90 खुलुङावसो लायगोन नालाय एसे गोजान आरो ओमफ्राय नै इसोरबो आरो नै इसोर जाबाय हारसाफोरनि अजापालि गायग्रामोन आरो लोगोफोर ओमफ्राय इसोरखौ माने दै लायनो थाखाय लाबोफाबाय ओमफ्राय नै पुरा बिराद माने लारि जालायो आरो दै लायनाया लोगोफोर माने 90 खुलुङावसो लायनाय बाथ्रा नालाय थाबायनायाबो गोजान आरो ना जागायाबो ओमफ्राय जोङो दायो थांबाय थाबाय आरो ओमफ्राय नै सासेया माने दान्दा लानानै सिगां जायो आरो लोगोफोर मा कारनाव दान्दा लायो जोंबो बारा मिथिलायलाङा बर'सो नालाय लोगोफोर मालाय हारिनि बारा माबाफोरखौ मिथिलायलाङा आरो नेमखान्थिफोरखौ ओमफ्राय नै लोगोफोर गथ'फोराबो जि लारि अना खानानै मालाय ओमफ्राय नै मोनबायानो लोगोफोर ओमफ्राय नै इसोरो सल' खनो आरो लोगोफोर सल' खनना बिदिनो माबा टिं टां बिदिनो दामो आरो ना बारा बुजिस'लायलाङाहाय आंहा बारा ओमफ्राय लोगोफोर नै दा इसोरो सल' खनबाय थाबाय ओमफ्राय दैखौ माने मा होनो हायखांनो लाहार फाहार आरो फुजा थुजा होगासिनो माने दै लायनायनि सिगां आरो फुजा होनायनि जगार जाखायो नालाय जिहेथु ओमफ्राय लोगोफोर नै माने बैयाव दै लायनायनि सिगांथ' आरो गंगानो मोनसे जायखिजाया मान होखायो नालाय ओमफ्राय जाथाखौ थुनानै आरामसे माने मान बावबाय आरो ओमफ्राय बयबो माने आर'ज लाबाय ओमफ्राय नै दायो दैखौ लांनोसै आरो दैखौ माने नै हौवासो दैयो लोगोफोर हौवाया माने नै गंगाखौ माने आरामसे माने हायखांनोसै आरो ओमफ्राय हायखांनायनि सिगां माबा मोनसे नेम दं आरो बिसिना ओमफ्राय हायखांखांनानै नै रुजुना लाबाय आरो मेन गिदिरखौनो माने हौवाया लायो आरो ना जौदु गिदिरखौ ओमफ्राय माने मानसिफोराबो नै गासिबो माने बै फिसा थिंख्लि लादोंमोन दे दहायो बे थिंख्लियाव माने 40 सोजोबगोन आरो दैखौ गासिबो ओमफ्राय नै मोसाहोलांदोंबो आरो दामग्राया मालाय बिराद इन्टारेस्ट आरो बिराद हेपि आरो ना दै लायनो थांनायाव माने बराय दैखौ लाबोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै गथ'साफोराबो थिंख्लि लानायखौ माने गावबागाव थिंख्लियाव लानानै ओंखारबोजोब्बाय आरो बराय बरिया मोजां नुदों नै लोगोफोर नै बे बिथाङानो आरो जा मोदाय हमजानाया नै हिनजाव मानसिया लोगोफोर ओमफ्राय लोगोसे नै हौवाया लाना थांबाय खिथु उन
ओमफ्राय गासिबो माने दैखौ लानानै गावबा गाव आखायाव थफ्ला लानानै थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै बरिया मोजां नुखादो आरो लारि लारिनो ओमफ्राय सासेया मोसाबोगासिनो नै लोगोफोर बिराद इन्टारेस्टै माने दैखौहाय बरायनानै लाबोदों आरो रोमै रोमैनो नै मानसिफोराबो बरिया नुखादो ओमफ्राय नै लोगोफोर मोनफैनायनि सिगां आथिं आखाइ सुना होयो आरो दौरिखौहाय ओमफ्राय लोगोसे नै इसोरखौबो माने सुना होयो आरो गासै मानसिफोरखौनो आथिं आखाइ सुनानै होयो आरो माने गोथारै दै गोथारजों माने इसोरथ' गोजान जायगा बेरायना फैबाय नालाय जेन'बा दै लाना फैबाय नालाय ओमफ्राय बिदिनो सुनानै होयो आरो लोगोफोर बेसेबा मोजां नियम खान्थि आरो नै लासलारनिया माने बिफानि उननिया इयो फिसाला गेदेर आरो लोगोफोर इसोर सानैनिनो ओमफ्राय बरायना लांबाय नै दा दैखौहाय हिन्जावा इयो मोदायजोआ माने लोगोफोर ओमफ्राय नै मानसिफोराबो ओरैबायदि जनानै दं आरो नेगासिनो बिसोरखौनो दै लायनो थांनायखौ माने नेगासिनो आरो दै लाना फैबासो माने फुजाया जायो नालाय ओमफ्राय नै मन्दिर मोखां मोनफैबाय आरो लोगोफोर माने मन्दिरा ओमफ्राय एबारो माने मन्दिरखौ गिदिंनांगौ आरो लोगोफोर सारिगिदिं ओरै गिदिंनांगौ आरो ओमफ्राय मन्दिरखौ माने थिं सिं होनानै ओरैहाय सारिगिदिं माने बेंखननानै दोनदो आरो ओमफ्राय बेखिनिखौ माने गिदिंबाय थानांगौ आरो दसे सम खैबारसो गिदिंनांगौबा ओमफ्राय जायखिजाया नै हिन्जावा बरायबाय थाबाय ओमफ्राय दैखौ लारि लारि गासै थांफानाय थिंख्लि लानायफोरा गासिबो माने गिदिंफाजोबनांगौ आरो ओमफ्राय जोंनि नै बर'फोराबो माने माखासे थांफादोंमोन नालाय बिथांमोनहाबो माने गिदिंफाबाय थाबाय आरो ओमफ्राय नै सासे आरो बिदिनो संख सुनानै माबाबाय थाबाय आरो गिदिंबाय थाबाय बरायबाय थाबाय आरो ओमफ्राय गोबाव सम माने बेफोरबायसा गिदिंनानै ग्रोब माने दैखौहाय मन्दिराव सोबाय आरो लोगोफोर नै सोहांदो ओमफ्राय सोनानै मा नियम खालामगोन बेफोरखौथ' जों आरो बहा मिथिबावनो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै आरामसे माने दैखौ बहायनानै दोननोसै आरो बिराद मोजां नियम खान्थि आइ बिमानि जा मा होनो मनसानि फुजाया बिराद मोजाङैनो थांदों आरो माने गाजा गोमजायै ओमफ्राय जोंबो माने बेवहायनो फुजा सुजा लाबोदोंमोन लोगोफोर गुरुनि थिननाय लेखा आरो गावनो खोन्थादोंमोन माने फुजा लाबो ओरै होननानै ओंखायनो माने जोंबो बै समाव थांदोंमोन आरो लांदोंमोन जेनेबा आं एबारसो फार्स्ट टाइम आरो लोगोफोर फुजा लांनाया बेवहाय माने बोसोरनै बोसोरथामसो जाबायानो जाखांनाया माने मोदाय हमजानाया ओमफ्राय आं माने थांफेराखैमोन आरो दिनैसो माने फार्स्ट टाइम नालाय फुङावनो थांनानै एसे माने खस्थ' आरो गथ'जों लिला खस्थ' जाहैदो आरो आंहा ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय बरायखांनानै आरामसे माने बहायबाय आरो नै बयबो माने खुलुमबाय माबाय थांफाग्राफोरा ओमफ्राय नै दैखौ बहायबाय आरो लोगोफोर दालि आलुर दम বিলাহী তাৰপিছত চব্জি এইখিনি আলুর দম এইটো হ'ল বিলাহী টক বুলিব দেই ইয়াক এই কিবা কৰি আছে অলপ এইটো হ'ল চব্জি এটা বহুত এইটো দালি হ'ব না ওকে নমস্কাৰ আজি আমি মনসা পূজা কৰিছোঁ তাৰপাছত আমাৰ সেই হয় আজি কিবা দুখ অপৰাধ হ'ব পাৰে ৰাইজে যাতে ক্ষমা কৰি দিয়ে ৰাইজে যিহেতুকে ক্ষমা কৰি দিয়ে এইখিনি মোৰ ক'ব লগা বছৰে বছৰে যাতে আৰু আমি এনেকৈ আগবাঢ়ি যাব পাৰোঁ বছৰে বছৰে আমি এনেকৈ কৰি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ নমস্কাৰ ৰাইজৰ সহযোগ এইখিনিয়ে মোৰ অনুৰোধ থাকিলে আৰু নমস্কাৰ
फुजा सुजा जोबनानै ओंखाम जानायनि लाहार फाहार आरो एबार लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जाबाय नै